हेलो गाइसमोन, नै थाव लायनो ओंखारदों जों। थाव नै जारकिंबो लाखाबाय बेलाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, एस्केप खालामालासिनो। लोगोफोर सालायगिरिया खिन्थु सालथे गेन्द्रासो होखावखायो जोंना सालथेया सालायनाया। लासैनो नायलांबाय था। लोगोफोर दिनै थाव लायनायनि जाहोनानो जाहैबाय जोंहा बेवाइनि खेराइ दङ। बे खेराइयाव एसे बाहायनो थाखाय थाव लायनो थांदों जोङो जारकिंआव। दा नै सालायग्रायाबो नै जोंना सालथेया मिनिस्लु जालायदों। नायलांबाय था लोगोफोर जोबजासिम, एस्केप खालामालासिनो। लोगोफोर नाय, दा जोङो आवगायगासिनो दङ। बहुद स्पिडाव होदों सालथेया। बेलासि सम माने बार खोलो खोलो जों बिराद माने गुसु सुदेम मोनदों आरो देहाखौ। नै जोङो गुरुबासा मोनबाय लोगोफोर। गुरुबासा मोननायजों लोगोसे नै दा जोङो ओरै लेफ्ट साइडजों आवगायलांनोसै। नै थांबाय, ब्रिज मोनबाय लोगोफोर, सामथाइबारि मोनहां जाबाय। गारिया बिराद ट्राफिक जायो लोगोफोर, अब्लाबो जोंना सालथेया स्पिडाव दाङो। खमजुरियाव थाया आरो गेन्द्राबाबो जोंना सालायनायाव थिग सालथेया। नायलांबाय था लोगोफोर, नै ब्रिज मोनबाय। ब्रिज मोननायजों स्ल'लि एसे आरो बेनिफ्राय स्पिडाव होबावबाय जोंना सालथेया। नायलांबाय था लोगोफोर, एस्केप दा खालामदे। आवगायगासिनो नै गारिया होंगो दोंगो। दा जोङो नै सामथाइबारि मोनहां जाबाय लोगोफोर, सामथाइबारि मोनबायानो नै। फाइनालि जों दा पेट्रल पाम्पखौ मोनथारनोसै। दा नायलांबाय था लोगोफोर, एक्सुवेलि सालथे एसे मोजाङै सालायदों सालथेयाबो। नै पेट्रल पाम्प मोनबाय लोगोफोर, मोननायजों लोगोसे लोगोफोर, आंनि जाय साबसक्राइबारफोर बा फल'वारफोर, नोंथांमोनाबो अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय आरो शेयार खालाम, कमेन्ट खालाम। नोंथांमोनाबो बेफोरबायदि सापर्ट खालामोब्लासो आंबो भिडिअखौ आग बारायलांनो हायो लोगोफोर। एसेयावनो भिडिअखौ आंबो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। नोंथांमोना जाहाथे मोजाङै मोजां आंखौ सापर्ट खालामो, बेनि थाखाय बहुद बहुद धन्यबाद। आरो आं मोजाङै मोजां भिडिअ लाबोनो हायो। बाय बाय।